Ayo, kuah, wah, kuah nih, ayo, gusu, kuah. Good morning लोगोफोर बिराद खुवा मबाइलावसो बारा नुवाखैनो बिराद गुफुरल' खारोना खुवायानो दमान दं आरो खुवायानो खुवा दिनै मामि फिसाना स्कुला रिअपेन जाफिनबाय गुसुनि थाखायनो गथ'खौ माने बिसनायावनो इउनिफर्म गानहोनानै दोनखाबाय आरोना आङो नेना फुला बिराद खुवाखा लोगोफोर गुफुर वाव लोगोफोर खुवायानो आयौ नै जोंना मुदुफुला थाइसे मोननानै दंबावोसो नै माबा खुवाया आयौ मोनानिफ्रायनो खुवाखा लोगोफोर पटापट नै आंना फिसा सानैनि टिफिना जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दिनै मा बानायदों होनबा केचारि बानायदों आरोना नै एकदम मिक्स खालामजोबदों भेजिटेबलफोरखौ नै लोगोफोर दिनैनि ब्रेकफास्टआबो बेनो जासिगोन आरोना फाइनालि लोगोफोर दान आङो जल्दि ओंखाम जानायावनो हेबनानै होबाय खानायाबो लावबाय नालाय ओमफ्राय बिराद दिक्कत जायो आरो जेथो जायोना देलाय दे नाम्बार जादो दंबावोसो नै अके हाबाब टाइमा गैला नै नाम्बार जादो दे जल्दि खाल' नै गाज्रि जागोन खानाया अ एकदम नैबो एसे बांद्राय सिदा जायासै अब्लाबो नो प्रब्लेम एन्ड नो टेनसन मामा मानसिफोरखौनो नुवा अयथासार खुवा थैगोनसो फैदो मामि फैदो बिराद खुवा बापरे बाप आयंमोननि न'खौनो नुहुरला हनै आयंमोननि न'खौ नुहुरला खुवायानो खुवा नुहुरलाना आयंमोननिखौ खुवानि गेजेराव थाबायगासिनो जोंहा बिमा फिसाना आङो स्कुलाव गथ'खौ दोनना फैनानै एकदम रुम साफाय खालामबाय ओमफ्राय खालामनानै आङो मा खालामदों बेवहाय लाल साहा जानगासिनो आरोना लोगोफोर आलासि फैगासिनो दं बेनि थाखायनो आं दा लाल साहा खालामदोंमोन गाइखेरबो गैया आरो दा बेखायनो आरोना ओमफ्रायथ' सोर आलासि बेखौ नोंथांजों शेयार खालामगोन आरोना आंनि साहा फुदुंनाया दान लोगोफोर नै मुरि भुजिया लोगोसे लाल साहा ओमफ्राय नै बेनो आरोना लोगोफोर आलासिया नोंथांमोना सिनायदों जाखानांगौ बियो आंनि निउ आलासि जाबाय आरोना थ' नोंथांमोना सिनायदों जाखानांगौ अब्ला बाय बाय